आं जाबाय दैनि मानसि दे एसे होनजाय मा होननो सानदों होनजाय एसे साबसाइस खालामना गस्ला गोदान बायनो थाखाय डनेसन हरबानो जाबाय जा हायो थाइसे थाइनै बिथाङा बायनो हाला जिखावला लांजोब्बाय नै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय होमबा जों दिनै ना लायनो थांनो नागिरदों आमथिसुवानि ना लाबोसिजोबगोन जोङो ना मोनो मोनसिजोबखायो ना मोनखायो आरामसे खेमसे हबानो मना बथिक जागोन ना मा होनो जाखायो आरामसे मा ना मोनो नाथुर मोनो बालाबाथिया मोनो थुरि मोनो जासिफैजोबगोन जोङो दिनै एवसिनानै थौ थाब थाबाय थौ आमथिसुवानि नामाव दिनै ना लाबोजोबनांगौ गासिनो होनबा जोङो थाबायगासिनो मोनसे बैयावनो दैया खाथियावनोखा बे मानिया लायजेना बे सिगांना देन्जारखा बिसोरो बोसिजोबो फाग्लासो नामा सासेना रुवा सासेना खदाल नि गामिया नुदों बिफां लाइफां सारि सारि ओरै दै दङ ओइयाव दै दङ नानिथ' आंखाल गैखाया जोंनि गामियाव दाख्लै दैया बेजोंनो बथिजोबना दाख्लैनो जाय बिथांमोना आंनि फार्स्ट ब्लगखौ नायाखै होमबा थांनानै नाय होमबानो नुगोन बे ओरै बथिक जाजोबदोंमोन ओरै गासिबो लोमसावजोबदोंमोन बैथ' ओरै नङाथ' बे लामायाथ' बा लामाखौनो सिनायामोन जागोनलै बाना जागोन फाग्लाफोर थोद बिदि जायो नामा सासेयानो नुदों बाना जागोन बाना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नाया बेसे बुरजा मोनो मा ना मोनो देखायलांजोबगोन आङो नायने दा दैयाव हाबहैबासो मोनथिगोन माबादि मोनो मोननायाथ' मोनथिखायो खेमसेयावनोथ' मेला मोनो बैयावनो हगोन जोङो बेजोंबो मोनो बेखौ बोखारबाथ' मेरला ना मोनगौमोन बोखारला दा बैयाव गस्ला गोदान बायनो थाखाय डनेसन हरबानो जाबाय जा हायो थाइसे थाइनै बिथाङा बायनो हाला जिखावला लांजोब्बाय नै थांगासिनो होमबा गाइस मोननायाबो मोनखाबाय नै जायगायाव सफैखाबाय नानि बाख्रियावहाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो मा ना मोनो हसिनानै लाबोजोबगोन जों दिनै गोरलै गोरलाम गारबोखाया जों लाबोजोबगोन लाबोखाबाय नै जेयाबो देन्जारखा मोनफैबाय नै जायगाया दै जोबखा गोसिबजों नै बेजोंनो हगोन ओरै फै ना हमहैनांगौ जाम्बा ओरै फै बिदिनो जायो नामा ओरैनो फ्रि दै लिग जागारनायल' साला बहाबा रेडि बानायगासिनो गाइस बुस्थुखौ रेडि बानायग्रोना लाने र' दे हखो ओइ लासै हब्रा गैया सार गैया बिदि दैयाव हाबा माया ओरैनो ना लांनो होनबानो मोनाथ' बिदि नङा फ्लाट जायगानि बुस्थुखौ आं मोननांगौ गैया बिदि गैया एसेसो खस्थ' बानायनांगोन ना नोङो दैयाव हाब्रा खस्थ' खालामाबाबो आं मोनथारनांगौ ना एसेसो जोंनि आरामसे नोंनि जायगायाव नों एसेसो हाबथारनांगोन सार बिदिजों बोरै जानांगौ दे एसेसो जायगाखौ जों मोनजानांगौ एसेसो खस्थ' बानायनांगोन नों सार एसेसो खनलाबायनांगोन नोङो आं मोसौ बिदि माना आं नायबाय थाखायो ओंखायनो प्लास्टिक लाना फैखादां बिदि गैया सार ओरैनो प्लास्टिक लाबाबो मोना नोङो ओरैनो बेयाव मोना बिदि गैया बोखो फाग्लाबो दे बोखो गलांजोबगोनलै ना सुला ना खावैया सिफ्रानो ना रासि नङा नामा नायानो माथो बोरै नुवानो बे फाग्लाखा नालाय मानसियानो थिग नङा नालाय बोरै ना फैनो दे नाखौ नुवासां वा खेमसेयावनो मा नांबावगौ मा जानो गोसो जा एवनानै जायो ना बाथोन जायो ना ओंख्रि जायो नाय होलांसै आंबो गाइस आयौ दैया गुदुंथार सुरबाय
आं बोफादोंना बोफादों माबादि फैदों नाया नाजोब नै गासिबो केमेरायावसो नुजोबासो बारा सिनायाना बारा नै नाजोब नङाबा गास खेबनैजोंनो माबादि ना मोनो बरिया नाथुरा थावआवल' होदो गोजा गोजा जाजोबलायनाय दा जादोल' हिट जायो नुबाय मा मादों आयौ नायदो दै बोखाद' रोनावबाय बियो एबार थांखुनानै रोनावबाय बियो नुदों देनजारखा गैला बियो रोनावबाय थांखुजों आबार बानाय मोनाबाय नै माला सायनांगौ माला एवनांगौ थौ बुजियानो गैया माथो गोदोजोबनायसो थोस देखायसाय बो हाला नामा हो थौ बोना हो ना जानोबा जों लागोआव आलासि जाफैनो हागोन नायानो मेरला नाजों ना नै खेमसेनो आधा केजिखा खेबनै हबाय 1 केजिल' लानानै थांसिगोन दिनै आंथ'ला एसेल' नांखागौ नालाय ओरैनो गरम दागा फैलाबायनाय आमथिसुवानि आं जाबाय दैनि मानसि हेल' गाइस होमबा नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय अननानै बर'जों बर' ना मा होनो आदै हो एसे होनहरसाय नंगौ एसे होनहरसाय लाइक खालामना हो फंबायनि इउटुब चेनेलाव दे एसे होनजाय मा होननो सानदों होनजाय एसे साबसक्राइब खालामना गाइस दुगैनोबा दुगैनोबा बरिया जायगाया माने लास्ट जोंना हखांबाय खेमथाम जाबाय बेजों खेमथामजोंनो 2 केजिसोआ थांनो हासिगौ आरोना एबारनो लास्ट नै बोगासिनो आसुफ्रा ओइ दे बोद' नै बालाबाथिया लास्टआव बांसिन गाखोबायलै mana be mana नै थुमबा नुबाय गाइस माबादि ना मोनो जोंना खेमथामल' हदोंमोन खेमथामजोंनो 2 केजियानो जाबावगोनसो नाथुरा देन्जार गिदिर जोबो केमेरायाव फिसा नुजोबो लांफैनो हागोन जों गामियाव नाथुर जानोबा ना जानोबा मेरला ना गाइस होमबा हखांबाय नायाबो जाबोखाबाय गावनो आन्था जासिगोन बेयो दिनैनि ओरैनो गरम थानो बानानै फैलाबायदोंमोन आमथिसुवानि दा एसे फुजा होनांगौ दंना बेजोंनो जासिगोन बेयो दिनै